फुल चेकिं आरोना लोगोफोर साउथजों नर्थजों मोननै दङ लेडिसफोरनि थाखाय स्क्रिन सिङाव चेकिं खालामबावो सिङाव टयलेट लेट्रिन दंखाजोबो आरोना नर्थ साइडजोंबो दं गेटआ मेन गेट जा छोड़ दे जा छोड़ जा कौन आ जा हो हो या ये फाइल जो उला जाना ये फाइल जो उला जा मा चेकिं खालामखो थांखुबो सिन्थायनो थांखु मोनाना थांखुखौ मोनसिनबाय नामा वाह भेरि गुड वेलकम टू बॉर्डरलैंड मोदी जी आ रहा है मोदी जी को मिलने जा रहा है पूरा न' पार्किं जोब लोगोफोर नै क'क्राझाराव फुराव खादोंमोन मोनानिफ्रायनो नै फ्लाट बादिसो नै मेन गेट नै जों लोगोफोर पूरा चेकिं जागोन लोगोफोर नै एसपीजे काली राति গৈছে এইটো ফটো মাৰিছে মাৰি পঠাইছে তেওঁলোকৰ তাতে ৰাতি 11:30 মানত দিলো सिङाव हाबफैबाय आं नै लोगोफोर पूरा बिग फाइनाल 1.5 लाख मानसिफोरनि चेयार्सफोर बिसोर लोगोफोर बेयाव मा लिरदों आसामनि रायजो राजाफोर मान गोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ दुंबुर गोजोनजों बरायबाय सिङाव नै दैया दाबो दंजोबो माथो दैया रानगोन ना राना जाखो हाब्रु जाबाय मेन पेन्डालाव सौफैबाय होननानै तैयार কৰি পেলাইছে আৰু খুব খোৱা পানী ব্যৱস্থাও ইয়াত 2 বছৰ লগে লগে যেহেতু তেখেতে এখন জনসভাত অংশগ্ৰহণ কৰিব প্ৰধানমন্ত্ৰীগৰাকীয়ে প্ৰধানমন্ত্ৰীগৰাকীৰ লগতে ৰাজ্যৰ যে মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীও আহি উপস্থিত হ'ব আৰু দেখা পোৱা গৈছে যে ইয়াত 4টাকৈ যি হেলিপেড ইয়াত নিৰ্মাণ কৰাটো পৰিলক্ষিত হৈছে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীৰ আগমনক লৈ কোকৰাঝাৰৰ প্ৰশাসনৰ প্ৰায় কটকটীয়া নিৰাপত্তা যি বেষ্টনী এই নিৰাপত্তা বেষ্টনী কৰি তোলা হৈছে ইয়াত দেখি আছে আমাৰ কটকটীয়া নিৰাপত্তা বেষ্টনীৰ মাজত আজি নৰেন্দ্ৰ মোদী
फुरा रेडि जाजोबखाबाय लोगोफोर नै चेकिं खालामगासिनो दं फुल चेकिं आरोना लोगोफोर साउथजों नर्थजों मोननै दं लेडिसफोरनि थाखाय स्क्रिन सिङाव चेकिं खालामबावो सिङाव टयलेट लेट्रिन दंखाजोबो आरोना नर्थ साइडजोंबो दं गेटआ मेन गेट जा छोड़ दे जा छोड़ जा कौन है जा हो अरे यार ये फाइल जो उड़ा जाना ये फाइल जो उड़ा जा मा चेकिं खालामखो थांखुबो सिन्थायनो थांखुबो मोनाना थांखुखौ मोनसिनबाय नामा वाह भेरि गुड भेरि गुड आइए एक बार पोडियम पर आइए हाँ भाई आ गया हाँ इरफान जी जी आपकी साउंड मिल रही है मुझे आपकी साउंड प्रकार जी आपकी साउंड सही आ रही है मुझे ठीक है तो अभी इसी पे रहिएगा एक सेकंड रुकिए ओके